मा जाबावनो लोगोफोर ओरैबायदि सान्दुं हे इसोर भगबान गाइखेर बेफारियैनो आरोना नै सोरबा गाइखेर नांगौबा बिराद गथा गथायसो गाइखेरा हेलौ लोगोफोर वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बनायनानै लागोन जालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर नै आं साइकेलाव जिरायना दङ आरोना लामायाव नै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो बिदिब्ला थौदो लेट्स ग लोगोफोर आंहा फुंनि ओंखाम ओंख्रि संनो नागिरलायबाय नै माबा भाजा एवनो नागिरदों आरोना नै पटल आलु स्कस भाजा एवनोसै आरोना लोगोफोर नै फुंनि दुगैखांनानै इयावसो नै इफोरखौसो मावनांबाय आं फुङावनो भाजा एवदो नै लोगोफोर आलु पटल स्कस भाजा एवबाय आंहा नै लोगोफोर आं पापरखौ एवखांना प्लास्टिकआव सोना दोनबाय आरोना नै जों साथामल'सो नालाय गांनै सावदो आरोना लोगोफोर ओमफ्राय गांसे बारा सावदो गांसे बाराया आंनि आरोना लोगोफोर आं गांसे बारा जायो आरोना लोगोफोर नै भाजाखौ एवगासिनो आङो नायलांबाय था नोंथांमोना आंनि ब्लगखौ नै आं भाजा एवगासिनो आलु पटल स्कस भाजा आरोना लोगोफोर दायो नोंथांमोना नायलांबाय थादो गोथाव जालायनोसै आंहा संनानै नै लोगोफोर जि यामि बानायखाबाय आङो नै जि साफा गोथाव जाखासिगोन आयौ यामि भाजायानो जि साफा जाबाय लोगोफोर बिराद मोदोमग्लिजोब्बाय आयौ निजार सान्दुं दुंख्लाब बोखादों नै लोगोफोर गाइखेर लायनो थांनो नागिरदों आङो गामियाव गाइखेर लायनो थांसै आंहा नै लामाया बेसेबा बिथोरैनो बेसेबा गोजान आरोना लोगोफोर आं गाइखेर लायनो थांगासिनो दायो नै फुंसो नालाय दायो दुगैखांनानै एकदम ओंखाम ओंख्रि संबाय आरोना लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोननानै ओमफ्राय आं दा गाइखेर लांनो फैदों ओमफ्राय बिथिंजा दैमा गोजा एसे हा खुरखानायनि थाखाय बिदि बेरा होदो आरोना लोगोफोर नै थांगासिनो आङो जि गोजान लामायानो लोगोफोर आं खोन्थिनो र' लामाखौ नायलाय जि गोजान बेसेबा आरोना नै आं फैगासिनो दायो एखिजा दलं दङ ओइनो लोगोफोर दलङा ओरै अभार ब्रिज जोंनि मोनफैबायानो आङो लोगोफोर एखिजा दैमा जिं आरोना नै बिदिब्ला लोगोफोर आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो इन्टारेस्ट मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामना गालां आरोना लोगोफोर दे बिदिब्ला आं गाइखेर लाग्रोनोसै गाइखेरखौ आंनिफ्रायसो लांफैदो आरोना लोगोफोर नै दे सोना हर मोजाङै गाइखेर फानग्राया नै गाइखेर बेफारिया खम हरबाय नामालै फासेल'सो आंनो मा गलायनो नागिरलायद' बेनो कफाया आंनियाव दोनखाबाय आंनो फसे गाइखेर फानग्राया नै गाइखेर गलायदो मालाय मोखांखौ नुवाखैलै सोर बा इदि नोंसो माबायदि हरो नोंसो हरनाय बायदि हरालै मा इलाय गाइखेर लांफैदो आङो गाइखेर बेफारियैनो आरोना नै सोरबा गाइखेर नांगौबा बिराद गथा गथायसो गाइखेरा मार मोजां नांगौबा नै आं गोजाननि होनाखै दे गामिनिखौसो होनदों गामिनिया सोरबा भिडिअ नायोबा इसानाव गाइखेर दं होनना मिथिनानै फायलांनो थाथ' दे थांसै आं ओइ आइया मालाय जि सुगासिनो ओइ बा मालाय जि सुगासिनो इसान नङा नै लोगोफोर जोंहा बिखुनजोनि नङा नै हारसिं थायो इयो नै लोगोफोर मालाय जि सुना होसोदो नै बेसेबा सान्दुं गोसाथार नालाय नै मालाय जि सुदो नै इसान न'खौ नायनो होनना फैबाय आङो इसाना बाथौआव मालाय लवानिलाय मालाबा हरा सानसेबा नै दिनैसो हरलायबाय फसे बिखुनजोनि न'खौ नायनो होनना फैदोंमोन आं नायलाहाय थांसै सान्दुं गोसाथार टाटा दायो आं गाइखेर लाना फैबाय नै लोगोफोर गाइखेरखौ लानानै फैबाय आङो बेसेबा लामायानो मार हिटखा आरोना लोगोफोर गोजा बेसेबा गोलावनो नै बेसेबा हिटखा आरोना सायाथार गरम बोथोराव जनो मार मोजां जायो आरोना लोगोफोर ओमफ्रायो आङो नै मायबा बुस्थु इयाव गुंग्रायबायसा गोलैजोबना दङ नै मा होनोबा मिथिया आरोना लोगोफोर दायो आं न'आव थांगासिनो आरोना गाइखेरखौ लाना फैबाय फवासेल' लांबाय आरोना लोगोफोर इखिजा दैमा गोजा नै हाखर गोजा सान्दुं मार गोसा दिनै आयौ सान्दुंआनो बेसेबा गोसा आरोना लोगोफोरनि सान्दुंखौ नायनो लोगोफोर बेसेबा जोंख्लाबलायनाय सान्दुं आयौ देनजारखा सानराजाया जि बेललावलाव नायहरदो नै गोजोंजों जालायनाय मोनफैबाय नै लोगोफोर न' मोनफैबाय आंहा नै सान्दुंआबो सायालाय नै लोगोफोर गाइखेर लायखांना न' मोनफैबाय आङो नै बेसेबा सान्दुं गोसा न'आवबो बिराद सान्दुं जादों आरोना नै लोगोफोर दिनै बिराद अयथासार सान्दुं आरोना नै आं दायो गाइखेर लाना फैखांना न'आव मोनफैबाय आरोना नैखि दाउ फैदोंमोनलै दाउ होनो फैदोंमोन आरोना आङो नै बारिखौ एकदम माने इखिजा एरफैबाय थायो आरोना आलाय सिलाय खालामफैबाय थायो बाथौ खिजा ओंखायनो आङो दाउ होनो होनना फैदोंमोन आरोना लोगोफोर खिजा दाउ फैनायखाय दायो आङो ओंख्रि संगासिनो आरोना लोगोफोर ओंख्रि संनायखौ गारनानैनो आङो गाइखेर लायनो थांग्रोदोंमोन आरोना आरो ब्लगखौ नायलांबाय था लोगोफोर इन्टारेस्ट मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालामलां आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालां दा बाव लोगोफोर दे
आं बिदिनो इन्टारेस्टिं ब्लग लाबोबाय थागोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय थादो स्टेप बानायना जानोसै लोगोफोर बेसेबा गोथाव यामि जाखाबाय नै स्टेप बानायना जानोसै आरोना नै वाव जि गोथाव जाखाबाय नै गोदै आरामथार जादों लोगोफोर आंहा ओंख्रि मोनबाय नै लोगोफोर जि गोथाव जाखाबाय यामि वाव पटल आलु स्कस लाब्रा बानायबाय आरोना दिनै फुंनि संनाय खावनायनिफ्रायनो ब्लग लाबोबाय आरोना लोगोफोर दायो सानजौफुआव संनायखौबो आं देखायगोन आरोना जानायखौ देखायबाय थानो हायाब्लाबो आरोना जानायाव आरो गासैबो ज' जानाय जायो नालाय लोगोफोर बेनिखायनो आङो जानायखौ देखायनो हाया आरोना मालाबा स' बिदिब्ला लोगोफोर आं दायो फुंनि ओंखामखौ जालायनोसै आरोना गुदुंनो एकदम गरम जानोसै आरोना नै ओंख्रियाबो जि मोदोमदो यामि वाव ओरैबादि गोथाव जाखागोन आरोना लोगोफोर दायो आं जाग्रोनोसै आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर जाग्रोनोसै आं सान्दुङा बिराद गोसा आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ आङो दायो फुंनि ओंखाम जाखांबाय आं ओंखाम जाखांबा मा खालामो नोंथांमोना गासैबो मिथिखागौ आं बेखौ सानफ्रोमबो बुंबायानो थाखायो आरोना लोगोफोर दायो आं नै ओंखाम जाखांनायनि गय फाथै जालायनोसै आरोना नै गय फाथै जालायनोसै आंना ओंखाम जाखांबाथाय बिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना गासैबो मिथिजोबखाबाय माने आं ओंखाम जाखांबानो माने गय जायो आरोना लोगोफोर माने गय जायाबा आं थानो हाया आरोना दा जालायनोसै आं बिदि मोनामसुनानै जाबालायनो लोगोफोर फाग्ला गयबाबो फेयालायनो बिनिखायनो आङो मोनामसुना जायो आरोना लोगोफोरनि गोलोमफ्रुलायदों आं नै बेसेबा गोलोमजोबदो आरोना लोगोफोरनि ओंखाम जानानै गोलोमदो माने ओंखाम गुदुं जाबाय नालाय गोलोमजोब्बाय आरोना लोगोफोरनि सान्दुं गोसाथार दिनै गय जाबाय लोगोफोर आङो गाइखेरखौ लाबोनानैल' दोनफैदोंमोन आरोना माने फुदुङाखैमोन ओंखाम जाखांलायबाय आं बावना थादो आरोना लाबोनानै ओंख्रि मोनथ'वाखैमोन नालाय लाबोबाथाय बावबाय आरोना आङो ओमफ्राय दासो फुदुंसै आं नै लोगोफोर ओंखाम जाखांलाय लांबाय फुंनि थेवबो आङो गाइखेरखौ बावना थादो आरोना ओमफ्राय दा फुदुंसै आरोना लोगोफोर नै दासो फुदुंसै नै लोगोफोर आं दहाय बावगारना थादोंमोन ओंखाम जाखांलायबाय आरोना ओमफ्राय आं दासो फुदुंना दोनसै आरोना दहाय बावदोंमोन नालाय लोगोफोर गाइखेरखौ फुदुंबाय आङो नै गाइखेरा नै गोदौथ'वाखैयानो दासो फेन जादों आरोना लोगोफोर नै आं दायो फुदुंगासिनो बिराद सान्दुंबो गोसाथार बाहेराव नै जों ख्लाबलायनाय माने नुलायलायाथार आरोना बोरैबा सान्दुंखा आरोना लोगोफोर एकदम गोलोमजोब्बाय बेसेबा गरमखा फुंनिफ्रायनो एफा गरमबालाय बोरै जानो फुङावनो दुगैना ओंखाम ओंख्रि संबाय जाबाय गाइखेर दा फुदुंबाय नै खामानियानो आरो दसथाना सानजौफुनि संनो जालायसिगोन उपाय गैया बिहामजो जिबन बेनोसै आरोना लोगोफोर बिहामजो जिबना बिदिनोसै उपाय गैया बाबाबो खारग'वा बायबाबो खारग'वा संथारनांगौ सान हर बे इसिंनि किटचेननि फाइलफोरखौनो बुथुमबाय थानांगौ आं दहाय गाइखेर लांनो फैनायनि फैसाखौनो होनो बावगारदोंमोन आरोना गाइखेरनि फैसा नै आं दासो लाना फैबाय नै 30 थाखा आरोना मैयानि फवासेनि 15 थाखा ओमफ्राय दिनैनि फवासेनि 15 थाखा आरोना लोगोफोर आं दहायो माबा थुरावनो लाबोफानो बावगारदों आरोना ओंखाम ओंख्रि संनायदो मानायदो बथल नागिरनायदो माने लेट जादों आरोना आङो फैसाखौनो बावगारबोलायलायदो दिहुनना गारबोनानै आं दा होनो फैबाय आरोना लोगोफोर गाइखेरनि फैसा होनो फैदों आङो दायो इसान न'आवनो फैफिनबाय आरोना नै लामाया इसान न'आव मालाय नै बिबार गोजा साफाथार सान्दुङा बिराद जादों आरोना लोगोफोर दायो सानजौफु जाबाय आङो सानजौफु जागौमानि 11ता जागौमानि दसे उन्दुदोंमोन आरोना लोगोफोरनि बेसेबा मेगन सिङाव बुलाल' जालायलायबायना आरो लोगोफोर दायो आं साहा फुदुंसै आरोना साहा लोंलायनोसै दायो दसे उन्दुनानै बेसेबा बुलाल' मोनजोबलायबाय आरोना लोगोफोर आं दायो साहा फुदुंनि साहा लोंनोसै दहायनो गाइखेरखौ लोगोफोर साहा फुदुंलायनोसै आंहा नै साहा लोंलायनोसै दायो दहाय फुदुंना दोननाय गाइखेरखौ साहा लोंलायनोसै आरोना लोगोफोर नै गाइखेरा आं दायो गेस जलायना होबायानो आरोना नै जि सान्दुं गोसा जाबाय बेसेबां गरम आरोना माने न' सिङाव थाबाबो खान्थि मोना फेनाव थाबाबो खान्थि मोना आरोना लोगोफोर ओरैबायदि गरम इसोर भगबानासो मिथिगौ ओरैबायदि सान्दुं थारमाने बुंनोना आरोना लोगोफोर नै संनाय खावनायनि टाइम जालायसिगोन आं दायो साहा फुदुंग्रोनोसै साहा लोंग्रोनोसै आरोना लोगोफोर गरमथार लोगोफोर नै आंहा साया दायो जाबाय आरोना नै मोनबाय साया आं दायो लोंनोसै गरमथार बाबाया लांबाय आरोना लोगोफोर बाबादो आंदोल'सो दङ नालाय बाबाजों आंदोल' लोंसै आरोना नै आंना कापसे लाखिबाय ओमफ्राय मिथाइबो जानोसै आरोना नै काटा नेमकि माने जोंनि सकआव थारमाने थियेटार जागासिनो आरोना लोगोफोर बाबाया मैया थियेटार नायनो थांनायाव लाबोफादोंमोन आरोना बे गाइखेरनि साहा नै लोगोफोर गथानो जि आराम नै मिथाइयाबो बेसेबा मोजांखा आरोना लोगोफोर नै बेसेबा हिट आं बेफोरबायदि खामफ्रामखौसो गोथाव मोनो आरोना लोगोफोर नै बेसेबा आं बिदिखौसो गोथावथार मोनो आरोना जि यामि सायाबो जि गथा जाखादों नै लोगोफोर आं दायो लोंनोसै मिथाइयाव इसेल'सै आरोना नै बयामाव बेखौ हासबेन्डआ जाबोसै दायो बेलेगाव थांदो आरोना मुसुलपुराव थांदो बाजाराव माबाया मुसुलपुराव थांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आंहा नै लोंग्रोनोसै गाइखेरनि साहा आयै लोगोफोरनि आं बयाम सायावनो लाबाय मिथाइखौ बयाम साबायावनो लाबाय आरोना माने
माबा बाहायबाय थानो बाबाय आङो इखौ इयाव दोनबाय आरोना दायो साहा लोंसै नै साहायाबो जि गथानो लोगोफोर ओरैबायदि गोमो साफाथार जायो आरोना लोगोफोर गाइखेर मोजांबा सापात मोजांबा साफाथार जायो साहाया ओमफ्राय लोंग्रोनोसै लोगोफोर लुगैनाङा दे गोलोमजोबखाबायबो नै बेसेबा गोलोमखायो आङो दाजा साहा लोगोफोर बांद्राय गोदै लोंनाङा आरोना लोगोफोर गाइखेर साहाखौ गाइखेरानो गोदैखा नालाय ना लोगोफोर नै मेथाइयाबो नै बिदिबा लोगोफोर आं लोंग्रोनोसै दे लुगैगोन नोंसोरो लोगोफोर नोंसोर आंनि फेसबुकखौ नायोना नाया फेसबुकआबो आंनि इउटुबाव जि नाम बिनो आरोना फेसबुकआवबो लोगोफोर फेसबुकआवबो नोंथांमोना नायहैबानो जाबाय आंखौ फेसबुकआवबो आङो मोजां भिडिअ होयो आरोना लोगोफोर नोंथांमोना फेसबुकआवबो नायहैदो आंखौ सानजौफुनि ओंखाम संला लोगोफोर आङो मिथिबायना माने बेफोरखौ बासिखाजोबना दोनसै आरोना आङो सबाय संगोन दिनै लोगोफोर मोनानि जाखानोसै मासदा एफा गरमाव सोर ओंखाम ओंख्रि संना जाबाय थानो दिना एसेबां मैगं थाइगङानो गैलाय लांलालै लोगोफोर मा बुंबावनो उपाय गैया मा ओंख्रि जाबाय थागोन जेब्लाबो ना लोगोफोर बिनि थाखायनो आङो हरनि संना जाखानोसै मासदानि मानिले खनले फुङाव समाव खनसे जाखांबायानो आरो दा सानजौफुनि फैसायानो गैलाय लांला मिथिबायना मोनानि संना जाखानोसै आरोना लोगोफोर जोंहा सानफ्रोमबो बोथिथाम जाबाय थानायालै मैगं थाइगङानो गैलाय लांला मिथिगोन सबाय सायनि नै सबाय बासिनि नै सबायानो खाथि खुथा गोजा नै सबायानो लोगोफोर नायलाय जि खाथि खुथा दोनखायो आरोना आं इखौ जावस्रोनोसैसो ना बासिनो हायाहाय नै गिदिरथार नै लोगोफोर नै सबाय आंखौ दाख्लैयो सानैसोफोरा कमेन्टआव खालामदोंमोन आरोना लोगोफोर सबायखौ गथाखौसो बायनांगो होननानै जोंहा बाबायासो लाबोदों नालाय आं मिथिया आरोना लोगोफोर आं खोन्थाहरनो बावगारदो सबाय बायगोन होनना मिथिया नालाय मा जाबावनो लोगोफोर ओरैबायदि सान्दुं हे इसोर भगबान माइ गायखांनायनिफ्राय गसा बारायनोनो मोनासै माइयानो थारमाने गायनानै ओरैनो दोननायल' जादों आरोना लोगोफोर माने अखायानो हायासै गसायानो बारायनो मोनासै आरोना एबार माइ मोनगोन ना मोना मिथिला आरो ओरैबायदि सान्दुं माइ गायखांनायनिफ्रायनो लोगोफोर आयौ सान्दुङानो जोंख्लाबनानै थाबायनोनो हाया ओंखारनोनो हाया सान्दुङावनो आयौ ओरैबायदि खामग्लाबखानाय आरोना नै आखाइफोराव नांबानो ज्रेम मोनलायथारो लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गखायसर थैलांगोन आरोना माइफोरा बहा गसा बारायबावनो बोरै माइ जाबावगोन दा दै एसे मोननांगौमोन माइयाव गैला मोनासै बरबाद एबारनि माइ मोनजानाया मा खालामबावगोन आरो उपाय गैया आरोना लोगोफोर मा खालामबावनो इसोरानो बिदि खालामना होबाय खोमा एबार बोसोराव मा खालामबावनो आं ओंखामखौबो सानजौफुनि संला आरोना लोगोफोर एकदम माने मोनानि बानायखानोसै आं नै सबाय संनोसै मोनानि लाबोबाय संना दोनखानोसै आं दानो संगाबाबो दानो जाया लोगोफोर सबाय ओंख्रिया गुसुआसो गोथाव जायो आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो दानो संखाना दोननोसै हरावसो जानोसै आरोना हरबाबो एसेबां हरद्रायाव जाया आरोना लोगोफोर माबासोआव जासिगोन आरोना 4टा 5टासोआव जाखाना थानोसै आरोना एफा गरमावलाय सोर बोथिथाम जानो जेबोआनो गैया सानफ्रामबो बहा मा मोनबाय थानो ना जाखाया नै ओरैबायदि गोलोमखायो नै आं लोगोफोर आसरित डेन्जार संनाय खावनायावनो थाबाय थानांगौ नालाय जाथाराहाय नै इयावबो दै थायोमोन दैयानो एसेल'सै बिराद दैयाव गेलेनो मोजां मोनो आरोना लोगोफोर आङो बेसेबा थान्दा मोनखायोना गरम बोथोराव दैयाव थाबाय थाबा आयौ थङायाबो नै लोगोफोर जि थुङाव खुदों आयौ बनायसे गोथांमोन खोमाहाय जि थुङाव खुबाय आरोना लोगोफोर आं दंफां बनखौ थारमाने मोजां नुनायखौ लाना फैदोंमोन बारा लानाखैमोन खोमा थङा खुजोब्बाय सबाय जानदों नै लोगोफोर सबाय रुगासिनो आरोना नै फेनखौ आं दाहायखांना गारगोन र' दालिजों मुग दालि मुसुर दालिजों लगायखानाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय सबाया एसे थाबावबाय ओमफ्राय नै बुदानो गैथारला गरनैसोल'सै ओमफ्राय नै पटल जेबो मैगं गैखाया ओमफ्राय नै जोगोनार थाइसेल' पटलखौबो सायना लाखाबाय आरोना सुखाजोबना दोनबाय आङो रानखांफिननानै बोरैबा जाफिनलायबाय आरोना दा हाखावनानै एवबानो जासिगोन आरोना लोगोफोर नै नायलाय लोगोफोर अखा गैया नालाय गैया एल'बेराया आंनिया माबायदि बुरारा जालांखो नायलाय लोगोफोरनि अना खानानै आयौ पुस्टियानो नोंथारला नै गुंखियानो गैया इनियाव गुंग्रायानो गैया नै एसे माबा गोबासो जालांजोब्बाय आरोना लोगोफोरनि आयौ बिदिखि जायो आरो सोरबा अखायानो गैया नालाय दै होनायजों खान्थि मोनाखै आरोना लोगोफोर फिसासो नै ओंखारबावलायलायथारदोंमोन नै सिङाव ओंखारबावदोंमोनसो नै बिथिंजायबो ओंखारबावलायलायदोंसो नै एकदम बाल्थिङाबो फिसा जाबाय नालाय लोगोफोर होगोन र' गोदोर नायना लाना फैगोन आं बाजारनिफ्राय जना थायाबा मा खालामबावनो एसे गरमाव लोगोफोर मा बाब
नै लोगोफोर पटलखौ हाखावना लाखाबाय आंहा दायो एवनोसै आंहा नै सबायाबो बिथिंजाय गोदौगासिनो आरोना लोगोफोर नै आंहा बेखौबो सायना लाखाबाय दायो एवनोसै आङो नै लोगोफोर आंहा नारजिबो फोरानना दोनखाबाय नै बियो इबारनि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बियो थांनाय बोसोरनि आरोना गोरानखा अमा बेदरल'सो नांसिगौ गोथाव जानोसै नारजि दोलो दोलो यामिनो अमा बेदरखौल' बायनो हाथोंलै र' फैसा गैया जादों आरोना लोगोफोर नै नारजि गोरानाथ' एभेलेबेल दंखायो आरोना नै अमा बेदर मोनबानो जाजोबसै आरोना बा लोगोफोर ओरैबायदि गोलोमनायनि गेजेरजों ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय आरोना हायु मा बुस्थु नांखो ओंख्रि मोनजोब्बाय आरोना लोगोफोर भाजायाबो मोनबाय आंहा नै ओमफ्राय दा गेसाव ओंखाम जानना होदो आरोना नै ओंखामखौबो संखाना दोननोसै आङो गुसु जाना थाथोंसै नै पटल एवखांबाय आङो लोगोफोर जि यामि आराम एवखाबाय आरोना जि गोथाव जाखाबाय लोगोफोर ओंख्रिखौ देखायगासिनो आं नोंथांमोननो नै लोगोफोर सबाइ ओंख्रियाबो मोनबाय जि गोथाव यामि संखाबाय आं एरनानै खोनथिबाय थाला आरोना लोगोफोर नै गुदुंथार एकदम माने थङा खुगासिनो आरोना नै ओमफ्राय नै बे खोबनायानो जाहैबाय ओंखाम गोजां आरोना लोगोफोर नै दहाय फुंनि ओंखाममोन एसे थाबाय आरोना बेखौ दोनबाय आङो दायो मोनजोब्बाय आरोना दा आङो आरामसे दुगैस्र'नानै थानोसै भाजायाबो नै जि गोथाव एवखाबाय नै ओमफ्राय ओंखाम जानबाय आरोना नै लोगोफोर आंहा खर' लोबबाय नै बेलासियावसो लोबबाय आरोना आङो खर' लोबनानै दुगैखांबाय आङो दानिया साथि लगायनो नै ड्रेस गानखाबाय आरोना साथि लगायनो माने बाथौ लिरखालायनोसै आङो बेनिफ्राय आंनि दिनैनि ब्लगखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनोबा लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर आरो हानायमानि शेयार खालामना हो लोगोफोर भिडिअखौ आरो सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय आरोना लोगोफोर लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाट दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बिदिब्ला बाय बाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव